स' नैबे जाथाया मा जाथाय जादों नैबेखौ अपेनाव बुङावबो जागोन स' नोंथांमोना हयथ' हमदांना मोनखाबाय नैबे उन्दै गथ'आ सासे 14-15 बोसोरनि गथ'आ हरनि समाव गारि सिङाव गुबुन जाथि बेबो बांगालजों नाना रोखोमनि लेलेमाय गेलेबाय थानाय समाव हमना मोनदों आरोखि स' जोबोद दुखुनांथाव जोंनि माखासे बर' सेंग्राफ्रा नैबे गथ'खौ हमना मोनबाय आरोखि स्पटआव स' मा जामारदों आसलथे जोंनि बर' हिन्जावानो जा बर' सिख्लाफ्रा माबा मोनसे बारानिफ्राय बारा माबा मोनसे बिगिनि टाइपसो मोनलायलांबाय आङो स' गुबुन हारिफोरखौ नाय साख्रिनि खिबु खारफानाय फरायनाय बादायलायनाय मुसुरनाय बादायलायनाय मेथाइ खननाय बादायलायनाय गासैयावबो बादायलायनाय नाय मालाय गुबुन हारिनि गथ'फोरा साख्रि लानाय बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय बादायलायनाय फरायनाय बादायलायनाय नै बिदियाव मुखुब जाना थायो नै बिदियाव बेस्थ' जाना थायो जोंना मायाव बेस्थ' गोसो थोनाय सिरि सिरि बेरायनाय बिमा बिफाखौ थकबास खालामनानै हर गेजेराव गुबुनजों लाइन मारिनाय गुबुन सेंग्राफोरजों देहानि सोमोन्दो लाखिनाय स' जोबोद दुखुनांथाव जोबोद लाजिथाव आरो मुगैथाव आखु जोंनि बर'नाव जोबमारसिगोन नामा स' गुबुन हारिखौ नाय मालाय मोनसे जब हल्दाराव एंगेज जानानै थानो नागिरो आरो मोजां फरायो फरायनाय बादायलायनायाव स' आं मोननै टपिकनि सायाव फैदों दे गाइस स' मोनसे टपिकआनो जाहैदों जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि खोला फारसे बिश्वनाथ घाट रडनि लामानि साखाथियावनो थानाय मोनसे फरायसालियाव मैयासो सरकारनि मुलि राननायाव फिलौनि मुलि राननायाव जानानै गोबां इन्जुर जादों गोबां गथ'फ्रा हेडनि प्रब्लेम जादों आरो खिस्रायनाय नैबिदिनो मोदोम बुफबनाय उदै बुनाय नैबायदि जानायखौ खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों स' जोबोद दुखुनांथाव आरो नोंथाङाबो सरकारनि मुलि जानायाव सांग्रां जा जोबोद गिख्रंथाव जाथाय जाना थांदों मैया जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि खोला फारसे बिश्वनाथ घाट रडआव स' जोबोद इन्जुर जादों गोबां गथ'फ्रानो आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो ससे आरो दसे उनावनो सावरायगोन जोङो नैबे मेन पइन्टखौ जोंनि नैबे जालांनाय फुल भिडिअफोरखौबो आङो होनो थांगासिनो नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थादों नैबे मा जामारदों सरकारनि मुलि जानानै जोंनि उन्दै गथ'फ्रा सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'फ्रा मा जामारदों 40-50निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा लोरबां जादों नैबे सरकारि मुलिखौ जानानै स' मेन टपिकखौ होगासिनो आङो नैबे भिडिअखौ नायलांदो जाहाथे जोबोद दुखुनांथाव नैबायदि जाथाया आरो गुबुनावबो सोमजिया आरो मुलिफोरखौ जालाबायनो दाथिन जायबा भिडिअफोर नायगिरि नोंथांमोन बेलेगखौबो बादा हो जाहाथे सरकारि मुलिफोरखौ जानला मोनला इउज खालामथ'वा स' जोबोद दुखुनांथाव नायलांदो अब्ला भिडिअखौ दसे उनावनो फैगासिनो मेन टपिकआव কি ঔষধ খুৱাইছিল নেকি বাইদেউ ঔষধ ক'ত খুৱাইছিলে এল পি স্কুলত আৰু কিমানমান ছাত্ৰ ছাত্ৰী আছে আৰু 43 জন মান আছে এল পি স্কুলত আৰু ফখৰুদ্দিন আলী আহমেদ স্কুল হাই স্কুলতো হৈছে তাতো হৈছে আমাৰ এই গোৱালতলী এল পি স্কুলটো মই বিশেষকৈ গম পাইছোঁ আপোনাৰ ছোৱালী মোৰ ছোৱালী কি হৈছে মূৰ ঘূৰণি নহয় পেটৰ বিষত ঔষধ খোৱাৰ লগে লগে পেটৰ বিষত মানে বাগৰি আছে আৰু চিঞৰি আছে नायदो नै अना खाना उन्दै गथ'फ्रानो सरकारनि मुलि जानानै माबायदि प्रब्लेम जादों जाहाथे बे प्रब्लेमा आरो गुबुनाबो सोमजिफिना नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदोंब्ला जाहाथे स्टप खालामो गुबुनखौबो सरकारनि मुलि जानाय बिथिङाव जाहाथे बन्द' खालाम गुबुन गथ'फ्राबो नैबायदि जादों नुदों स' जोबोद दुखु गोनां जाथाय जानानै थांबाय होननानै आङो सानो दाना फैदो मेन गुबै टपिकआव मेन आयदायाव साउन्डखौ एसे खम खालामना लादे लोगोफोर जायबा नोंथांमोना बिमा बिफा खाथियाव नायजाबगिरि आरो नायबाय थादों दासिमबो साउन्डखौ एसे खम खालामना ला जोंना जिहेतु नैबे गथ'खौ स्पटआव हमदोंमोन नैबे बिथां फंबायमोना एसे गाज्रि सोदोब बाहायनाय दं आरोखि नैबेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बुंदों गुरै खावलायदों साउन्डखौ एसे खम खालामना ला जाहाथे इयारफनाव सोना ला आरो जयै नायदोंबा गुबुनाव जानखारलां ज' गाज्रि सोदोब बाहायनाय दङ आरो
नैबायदि गथ'फोरखौ रागानि सदाव बुंफ्लांबाय फंबायमोनाबो आरो होनखा जाग्राखा नैबायदि गथ'फ्रा आरो आं मोनबाथ' आरो जायगायावनो दोखो दोखो होग्लिनासो लावहोलायनायसो बानायगौमोन आङो नैबायदि गथ'फोरखौ नोगोद लासिंसिं बानायग्रा गथ'फोरखौ जोङो सहायनो हाया आरोखि स' अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि नायलांदो खोनासंलांदो अबाव जादों आरो मारै जाया नैबे जाथायफ्रा ना तारमाने याव खमायलायलायगासिनो दं बैतालि फिसाफोरा खाथि खाथि जरायखौ हरदों जों इनिफ्रायबो नाहरखुमाबायदों नोंसोरखौ ओइ ओंखार नानि एख' जाया आं दोनना फैगोन ना नोंसोर जेबो गिना नोंसोरनि लोगोफोरखौ लिंहर फुजा नायनो फैनायनो नोंसोरनि किरा खालामना मालाबासो स' नैबायदि गोरलै गोरलामानो जा जिखुनु दावराव दावसि जाबाय थानायनि बेलायाव जोंनि बर'नि जिखुनु माहारियारि आफादानो जा गोख्रों नोजोर लाखिगोन नैबेखौनो गुरै खावलायदों स' जाहाथे नैबायदि जाथायफोरा जाफ्लेबाय थाया आरो इयुनावबो जाफिनबाय थाया नैबेनि थाखाय आङो गुरै खावलायदों जिखुनु जोंनि बर'नि माहारियारि आफादखौ आङो भिडिअखौ बारा गोलाव बानायदिया स' नोंथांमोना खोनाबाय नुबाय आरो नुनानै हयथ' गोजोनबायबो जानो हागौ आरो सोरबा गाज्रिबो मोननो हागौ गाज्रि मोननायखौथ' मारगुलि आरो जायबा भिडिअखौ नायजोबदों बिथांमोननिसिम जोबोद साबायखर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय स' दिनैनि ब्लगखौ आङो नैबे समावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों बाय बाय